हमदों फ्राइड राइस बेखौ सोर एवदोंमोनलाय आंनो एवदों हेल' खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांखौ बरायबावनाय जाबाय दिनै रबिबारब्लाबो दिनै सुथि मोना ओमफ्राय ओरैहाय मेहेर औवारिमोन फैदोंमोन होननानैहाय आङो मिथिनो मोनदों बहाय दायो बावैसो आंखौ कल खालामदों दा आंनि रेस्टुरेन्टआव दसे लेंहरदोंमोन सुथि मोनैखाय दा बिसोरो फैगोन ना फैया फैयोब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन आरो फैयाब्लाथ' गैला नुनाय नंला दायो बिसोरो माइसुर पेलेस बेरायगासिनो दङनो दासो आङो कल खालामफिनदोंमोन दा आं लकेसनबो हरना दोनखाबाय दा फैयोब्लाथ' लोगो मोनगोन ओमफ्राय फैयाब्ला नोंथांमोना नुनाय नंला फैयोब्ला आङो ससेब्लाबो देखायनो नाजागोन बिथांमोनहा गेमस्रि आरो ओमफ्राय मेहेर औवारि ओमफ्राय सोर दंदोंमोनथाय साब्रैसिम दं होननानैहाय आङो खोन्थाहरदोंमोन आंबो सुथि बिदोंमोन बिथांमोनजोंहाय बेरायनो गोसो जानानैहाय माने गोबावजों दासिमबो जों फेस टु फेस लोगो मोनलायाखै दिनैसो फेस टु फेस जागौमोन लोगो मोनलायला गेमस्रियानो होन मेहेरानो होन सानैजोंबो बिथांमोना फैना फैया नायनोसै नोंथांमोना नेनानै थाबाय थादो भिडिअखौहाय ओमफ्राय आङो बे भिडिअनि गेजेरजोंनो नोंथांमोना जुदि लोगो मोनोब्ला दिन्थिनाय जागोन ओमफ्राय आंथ' भिडिअ खालामबाय थानो मोनाखै गैया मास मोननैसो आङो सुथि मोनाखै दासिमबो सुथि मोनोब्लाथ' आङो नोंथांमोननो ओरैनो गोबावजों खनसेब्लाबो ब्लग नोंथांमोननो देखायो ओमफ्राय मालाबा बिदिनो नेक्स्ट टाइप आङो भिडिअ लाबोयो नोंथांमोना नुनो मोनखायो आंनि भिडिअ होनो मोनैनि जाहोनानो दा आङो खामानियाव नांथाबनानै दङ जेब्ला बेनिफ्राय आङो रिजेन जागोन खामानिनिफ्राय अब्लासो आंनि भिडिअआ फैबाय थासिगोन नोंथांमोना नुनो मोनबाय थासिगोन आरो बेनो बिथांमोना फैग्रोथोंसै फैनायनि उनाव नोंथांमोनजों लोगो हमगोन सफैलाबाय होननानै साबसिन फैदों Wow! Beautiful! Finally जोंहा बेंलाय नार्जारिखौबो जोङो माइसुराव लोगो मोनबाय बेलेज खाथियावनो आंनि गैया दं बायदोंमोन आं बिदि मोनखासै मोनखायाखै आवारा खालामनानै दं फैदो चलो होमब्ला दिनैहाय फार्स्ट टाइम लोगो मोनलायबाय गेमस्रि दैमारि सफैलाबाय ओंखाम जाला थांसैनो आंनि सिङाव नोगोद वाटार दंसै दै आंनाव वाटार दुगैनायसै दे ओइ फामि इसखौ नायहरदों नों एसे वाटार लादो दे दे थाथ'न लादो आं वाटार दुगैनि मेहेर औवारि फाइनालि दिनै फार्स्ट टाइम लोगो मोनबाय फार्स्ट टाइमसोखा लोगो मोनलायखाखै गामियावबो दस्राफोरजों लोगो मोनलायजोबबाय बेजों लोगो मोनलायाखैमोन दिनैसो फार्स्ट टाइम माइसुरावसो बयबो नंगौ नामा गुबुन रायजोआवसो ओमफ्राय बिथाङा बेंगलराव थायो दा औ ओरै दङ जाहैबाय आब' मेहेरनि बिब' ओमफ्राय बेखौथ' सिनायै रावबो गैखाया नामखौनो खिथानांलाय खाले नाथुर फ्राइड राइस नाथुर चिकेन फ्राइड राइस जाबाय नाथुरनि चिल्ली चिकेन गोथाव मोनदों बेखौ सोर एवदोंमोनलाय आंनो एवदों एबार नोङो हजों थांबा नों आराम हजों सेफ खालामदो सेफ जाहैफिनदो खालामोलाय सानोलै ओमफ्राय हारसिं मानसिना खथ' गोथाव जादों सोरबाफोर लोगोफोर आन्दायरो बुंनि आंनिल' नङा नोंनि भिडिअखौ आंबो होगोन बे भिडिअखौ सोरबाफोर रेस्टुरेन्टफोर दङबा बेंलायखौ लिंहर खिन्थु आं मिन्थिया बिनि माबाया दरमाया बेसेबां जागोन रायज्लायनानै ला खिन्थु बेंलाया ओरैबायदि मोजां रोंलांबाय बेंलायखौ आं बेंलाय होननायखौ दुखु मोननाङा आंनि बिदासो जायो बेबो आंनि बायदिसिन माने बिथाङा बिराद मोजाङै रोंबाय आरोखि दा नै बेबो फ्राइड राइस बेबो बिराद गोथाव जादों बेबो बिराद गोथाव जादों बिदि रोंनानै मा नांबावगौ ना मावहैनायलाय सानो ओमफ्राय न'आव थांला बायो गामि मोनसे खुलिहैदों आरो ना बेबायदि रेसिपिखौ क'क्राझाराव हायालै क'क्राझाराव आं बिदि मोजां मोनदों बेरायफानोसो गोसो जादोंमोन ओमफ्राय सुटिखौनो मोनासै गैया सुटि गैया बिदोंमोननो हारसिंल'खा मास मोननै जाबाय आं सुटिखौनो गैया खानसेबो सुटि गैया औ मास मोननै जाबाय दे माथो खालामनो ना बेलेग जायगायाव फैदों एसेबाबो थांलायदो
जा हामबायसै दे सिख्लाफोरनि हेन्डसेक लानो बायो दा बिथांमोना थांनो ओंखारबाय जाखांनानैहाय दे हामबायसै बैसिन जा जाखाबायबो जोबोद हामबायसै दे आदा बेंलाय दायो खाथियावसो नुदों मोखाङानो मेरगुङावनो ओंखारलांबाय आरो जोंहा बिनानावबो चेनेल दङ ना फैदो रजे जागोन दे आं होना होगोन सिन्था खालामनाङा बाय बाय दे बाय बाय आंबो सिम खालामगासिनो दा सामुन्दी थांगोन नोंसोर औ गाखैनोसै नैजोंनो खालामबाय नैजोंनो ओरै थांबाय ओरै गिदिंबाय दे थांलायदो होनला दा जाखां लोखां बयबो थांजोब्बाय बेलासि समबो जाबाय आंथ' भिडिअ बानायनोबो बारा सोलाबनाय जायासै ओमफ्राय आं बे भिडिअखौहाय बेलासि समावसो बानायफिननाय जाबाय नै लास्ट जोबथानायनि दा बिथांमोना मोजां मोनजालांखो ना गाज्रि मोनजालांखो बिथांमोनासो मिथिसिगौ दा बिथांमोना बबेयाव थांखो सामुन्दी बेरायहैनो होनदोंमोन सामुन्दी बिनिफ्राय बेरायनानै दा बबेयाव थांखो बिथांमोना बिथांमोननि खोथासो दा आंबोथ' बेरायफानो मोनाखिसै बिथांमोनजोंहाय दा जोबोद बेरायफानो गोसोमोन ओमफ्राय मानोना आंबो सुटिखौनो मोनाखिसै बिनि थाखायनो आंबो बेरायफानो हायाखै बेरायफानो मोनैनि जोबोद दुखु मोनदों गोसोखौ गोबावजों खेबसे लोगो मोनलायलाबो बेरायफानो मोना दा बेखिनियानोसै रायजो राजा नोंथांमोन दिनैनि भिडिअआ नोंथांमोना बे ससे भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्ट बक्सआव खोन्थाहरब्लानो जाबाय आरो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामनो दाबाव आरो चेनेलाव दिनैसो गोदानै हाबफैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांनो दाबाव बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोबावजों खनसे लोगो हमनाय हिसाबै दिनै ससे भिडिअब्लाबो लानाय जाबाय